Friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। The latest update सफैदों बेनो जाबाय गोबां दुखुनि बाथ्रा आरो मोजांनि बाथ्रा। दा बेनो जाबाय फाइनाली दिनै Orunodoi रांनि नोंथांमोननि मोननो गोनां किस्तिया मोनबाय। नाथाय बेयाव ओरैबादि कमप्लेन जादों, ओरैबादि कमेन्ट्स फैदों जे खायसेया मोनासै एबा थगाय जाबाय होननानै गोबांथार कमेन्ट्स फैदों आरो ससियेल मिडियायावबो नुगासिनो दङ। बेनो जाबाय आसामनि स्किम प्लास BTC आवबो गोदान सौसनदोंमोन नालाय, दा बे सोर मोनखो मोनाखै नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे माबादि जाहोननि थाखाय मोनाखै बेनि सायावबो जों सावरायगोन। आरो BTC साख्रिनि रिजाल्ट होआबा इयुथआ जिराया, दा बेनि सायाव प्रेस मिट फैदों, बेनि सायाव जों सावरायगोन। बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे नोंथांमोननि टेटनि रिजाल्ट दासिमबो BTC सरकारा होनो हायासै। दा मा जागोन इयुथनि लाइफआ, थ' बेनि सायाव जों सावरायगोन। बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो बेनो जाबाय आसामनि स्किम, जेराव Orunodoi बेनो आरो बिनिफ्राय सरकार थायोबा मोनगोन आरो सरकार गैयाबा नोंथांमोननि स्किमा बन्द जासिगोन। बेनो जाबाय आसामनि स्किम। दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव। थ' दायो जों फैबाय अफिसियेल पर्टेल मोनसेयाव, जेराव स्किमनि बागै नोंथांमोना मोनथिगौ, जेराव बेखौ लन्च खालामदोंमोन 2020 आव आरो नोंथांमोना बेनिफ्रायनो मोनबाय थानानै दिनैनि दिनाव खनथाम एप्लाइ जाबाय, बेखायनो बुंदों 3.0। दा बेवहाय अनलि आसामाव 2 लाख बेनिफ्राय 30,000 गोदान बेनिफिसियारिस जादों एन्ड बेखौनो मा डिस्ट्रिक्ट वाइसआव रानदों। दा बेखायनो बुंखादोंमोन खायसे मोननाय नङा। दा बाथ्रा जाबाय थांनाय बारनि सरकाराव जिनोखि पर्टेलाव हाबखादोंमोन 100% बिथांमोना एप्रुभ जानाया मोनबाय। आरो फिन खनसेबाव सरकारा जेननाय लोगो लोगो गोदान सरकार फैबाय BTC आव, थिग बेबादिनो LAC वाइसआव टारगेट दंमोन नालाय, आरो गोदान सरकार दानि सरकारा बिथांमोनाबो लिस्ट लांदोंमोन गामि गामि, बिथांमोना जमा खालामनानै एप्लाइखौ खालामदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा जे बिथांमोन लांनाया खायसे मोनासै होननानै गोबांथार कमेन्ट्स खालामदों। दा मानि थाखाय मोनाखै बेयाव जाहोन दं, जेरै जोंहा मोनसे थायो DMLC, बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट मनिटरिं लेभेल कमिटि थायो। बे पर्टेलाव हाबबासो नोंथांमोननिया रांखौ मोनगोन, बेनो जाबाय 9,000। दा बाथ्रा जाबाय आं बुंखादोंमोन जे बे कमिटिनि गेजेराव एप्रुभ जायाबा, अफिसियेल पर्टेलाव आपल'ड जायाबा, 1000 लांबाबो पार्टिनि लांबाबो एबा जायखिजाया हैबाबो नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबनाय नङा होननानै बुंदोंमोन। थिग बेबादिनो दिनै जाबाय जाना जाबाय नैबे DMLC आवहाय माने आपल'ड जायासै, डेट मिन्स माने एप्रुभ जायासै, बेखायनो रांखौहाय मोननो हायासै। दा बेनो आरो खायसे गामि लेभेलाव ओरैनो फर्मखौ लाङो, माखासे पलिटिक्सनि थाखायबो लांनाय जायो, नाथाय राङा दुखुनि बाथ्रा हाबा। जाना LAC वाइसआव टारगेटआ कमप्लिट जाबाथाय 1000 लांबाबो माने मोननाय जाया। दा बेबादिनो खायसे बेबादि जादों जानांगौ। आरो सेकेन्ड खोथा जाबाय खायसे हाबैया नोंथांमोना आधार कार्डजों बेनिफ्राय बेंकजों एकाउन्टआ लिंक थाया, जायनि जाउनाव रांखौहाय मोननो हाया। दा बेखौ नोंथांमोना ओरैबादि चेक खालामनांगोन, नोंथांमोननि ब्लक अफिसाव थां, बेनिफ्राय नैबे Orunodoi स्किम नायग्रा सासे नडेल अफिसार खालामना दोननाय जादों। दा बेवहाय थांनानै नोंनि लिस्टआ दंना गैया नों बेखौ नाय, आरो जुदि लिस्टआ दङबा मिस्टेक जादों नामा बेखौबो नाय। जुदि बे लिस्टआनो जुदि नोंथांमोना गैया, अब्ला सानदो नोंथाङा एप्लाइ जायाखै एबा नोंथांनि फर्म लांनाया बे लेभेलाव सहैयाखै, जायनि जाउनाव नोंथाङा रांखौ मोननो हायाखै। अके, दा बे टाइमनि प्रब्लेम्स गोबां जादों, नाथाय फाइनालि दिनै 9,000 राङा हाबबाय। नोंथांमोना स्क्रिनाव नाय, आं स्क्रिनाव हरदों फैसा हाबनायखौ। फुङावनो हाबदों, 9 AM निफ्रायनो हाबगासिनो दङमोन। दा जायखिजाया नेथ'बावदो, हाबोना हाबा। नाथाय मोनसेल' अपसन जे गामिनिफ्राय फर्म लांदों होननानै नोंथांमोना मिथिगौ एबा नोंनाव लांदों। आं जायना हाबाखै बिथांमोनखौसो बुंदों, खायसेयाथ' मोनमारदों, खायसे मोनदोंआनो। बाथ्रा जाबाय DMLC पर्टेलाव माने आपल'ड जानायफ्रा मोनदों। दानिया फैबाय BTC टेटनि सायाव। दा जोंहा मिथिगौ जे टन भेरिफिकेसन जाबाय। दा बाथ्रा जाबाय बेखौहाय थांनाय सरकारावनो अलरेडि भेरिफाइ खालामदोंमोन जुलाइ दानाव, आरो लोगोसे बिथांमोना सरकार जेनलायबाय। माखासे मिस्टेक मावनायनि थाखाय इयुथ्सआ दुखु मोनदों, बेखौथ' गोबां इयुथ्सआ बुंखादों। आरो दानि जेनोखि गोदान सरकारखौ गोबां आसा खालामदोंमोन इयुथ्सआ, एन्ड जोबोर वेलकाम खालामदोंमोन जे जाहाथे साख्रि जेनोखि होनो हायैखौ ग्रेड 3 ग्रेड 4 खौ आरो टेटखौ होयो होननानै। दा फैनानै मा जाखो दिनैनि दिनावहाय, बेनो जाबाय इलेक्सन जाथारसिगोन। नाथाय दा गभर्नमेन्टआ दा साख्रिनि सायाव गोबां बाथ्राखौ बुङाखै, माथ्र बुंदोंल' माने इलेक्सन बारगोन होननानै। आरो बिथांमोना बुंदों जे माने
नैबे टेट लेभेलाव 984 पस्टआ दङ दा बेखौ बिथांमोना बुंनाय बादिब्ला भेरिफिकेसना सोलिबाय दङ होनना बुंदोंमोन नाथाय जों नटिसखौ नायोब्ला नैबे जाबाय 18 फेब्रुवारियावनो फिजिकेल डकुमेन्ट्स भेरिफिकेसना एलपिइउपिआ जोबदोंमोन अब्ला दाहालागै बिनि मेरिट लिस्टखौ होनांगौमोन जुदि लिगेल दङबा लिगेल दङबा गिनांगौ जेबो गैया लिगेलखौ बयबो एक्सेप्ट खालामगोन आरो रिजाल्ट होनायाव जेबो प्रब्लेम गैया टटेल रेजिस्टार केन्डिडेटआ 13,000 दङ बिनि गेजेराव अनलि 984 साख्रि मोनगोन बि रोखा मानोना जायफ्रा पार्सेन्ट दङ बिथांमोनासो मोनगोन आरो 13,000आव गासैबो साख्रि मोनजोबा बेखौ केन्डिडेट्सफोराबो मोनथिगौ जास्ट केन्डिडेट्सनि डिमान्डआ बेनो जे जाहाथे मेरिट लिस्टखौ पाब्लिश खालामो बेनो जाबाय मेरिट लिस्टआव दा बेनो जाबाय नोंथांमोननि बिटिसि साख्रि नाथाय दा एमसिसिआ फैथारगौ बारा गोबाव टाइम गैला दा बाथ्राया बेसो जे एमसिसि सिगां साख्रिखौ टेटखौ होनो हागोन ना हाला जिबादि दायो थासारि खायसे जेनाखि पार्टि लेभेलाव थाबाय बिथांमोना सासे मा मावनां गोसोआव गैला बिथाङा दायथ' दङ जानांगौ बिथाङा बुंनाय बादिब्ला टेटनि रिजाल्टखौ जायखिजाया समावनो होनो हासिगौ रेडि जाबाय होननानै आरो चिफ सारा बुंनाय बादिब्ला बियो इलेक्सन बारसिगोन होननानै बिथाङा बुंदों दा सोरनिखौ फोथायनो बेबादि टाइपनि इउथ्सआ माने एसे गोनो गोथो जादों स' जेनाखि चिफ सार बुंनाय बादिब्ला गासिबो साख्रियानो इलेक्सन बारसिगोन बे टाइपनि बाथ्राया दाखालि प्रेस मिटआव ओंखारदोंमोन दा बेखौ जों मिथिबाय दानिया जों थांसैलाय बेनो जाबाय जोंहा सिएसबिनि सायाव दिनैहाय जोङो मिडिया प्रेस मिट लानायानो थांनाय सरकारा 2024 मायथाइयाव आरो 2025 मोननै एडभार्टाइजमेन्ट होनानै साख्रि माबादोंमोन दिहुनदोंमोन बे साख्रि दिहुननायाव एग्जामाबो जानानै थांबाय थार्ड ग्रेडनि नाथाय दिनैसिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै अलरेडि ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टआ ओंखारखाबाय नाथाय ओइचएस लेभेलनि रिजाल्टआ दासिम ओंखाराखै ग्रेजुवेट लेभेलनिया बाइबा टेस्ट लाबावनांगौ दङ नाथाय बेखौ दिनैसिमबो सिएसपिआ जेबो नटिफाइड खालामाखै जोंनो जायनि जाहोनाव जों दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों जोङो बिटिसि सरकार आरो सिएसपि बर्डखौ खावलायनो सानो जाहाथे बे प्रसेसखौ थाबैनो खालामो मानोना इउथफोरखौ सिगांनि सरकारखौ जाबायदि इउथफ्रा रागा जोंनानै जेरैबायदि सिफायदोंमोन इउथआ नैबे दानि सरकारखौबो एमएलए इलेक्सनाव बिनि फिनजाथायखौ मोननो हागौ दानिया जों सिएसबिआव फैबाय दा सिएसबिआव फैनाय लोगो लोगो गोबांथार इउथ्सआ दुखु मोननाय फोरमायदों अलरेडि ग्रेड 4आ बाइबा टेस्ट जालांबाय बे पस्टआ टटेल 468 दङ दा बिनि रिजाल्टखौ दासिमबो गोदान सरकारा होआखै आरो थांनाय बारनि फुराना सरकाराबो बेखौ होलाङासै गोबांथार माने मिस्टेक मावलांदों दा बेखायनो जेनोखि जेराव थाबथादोंमोन पेन्डिं जादोंमोन बेखौनो इउथ्सआ गोबांथार माने रिक्वेस्ट खालामदों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार माने नुनो मोन्दों आरो दिनै प्रेस मिट होनायखौबो नुनो मोन्दों जे ग्रेड 3 लेभेलाव आरो लोगोसे ग्रेड 4 लेभेलाव जेनोखि पेन्डिं थानाय बेखौ बिटिसि सरकारा जाहाथे होयो बेखौ रिक्वेस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों मानोना गुबै बाथ्रा जाबाय इउथ्सआ माने इउथ्सनि बैसो टाइम आरो लोगोसे गोबांथार नाजानाया ओरैनो दैयाव थाङो जुदि पेन्डिं जाबाय थायोबा एबा केन्सेल जायोबा नाथाय केन्सेलनि खोथायानो फैनाङा मानो होनोबा केन्सेल जानाय लोगो लोगो गोबांथार इउथ्सनि जेनोखि स्ट्रागल खालामनाय ओरैनो दैयाव थाङो बेखौनो प्रेस मिटआव बिथांमोना बुंदों दा नोंथांमोना गोबां प्रेस मिट नुबाय जानांगौ आंबो नुदों बेखायनो बेयाव हाइलाइट खालामबाय जाहाथे बिटिसि सरकारा जेनोखि इउथ्सनि डिमान्ड जेरै ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4खौ आरो लोगोसे टेटखौ जाहाथे रिजाल्टखौ होयो नाथाय बेबो नंगौ जे बिटिसिआ दानि गोदान सरकारा बारा गोबाव जायाखै जास्ट 6 दान जादों दा 6 दानावहाय बिथांमोना माखासे स्ट्राक्चार खालामनायाव टाइमबो लायो बेबो नंगौ नाथाय नैबे ग्रेड 4 आरो लोगोसे टेटनि रिजाल्टआ होजायो खारन बे जाबाय अलरेडि जोबखाजोब्बाय बे मोननैया जोबखाजोब्बाय नाथाय ग्रेड 3 लेभेलाव एचएस लेभेलनि मोनसे दङ बेनिफ्राय डिग्री लेभेलनि मोनसे दङ दा बेवहाय माखासे रिचेक खालामनायाव टाइम लादों जानांगौ नाथाय केन्सेल जायोबा इउथ्सआ ओरैनो थानाय नङा बे बाथ्राखौ गोबां प्रेस मिटआव बुंदों आरो दा टटेल पस्टआ गोबांथार दङ टटेल पस्टआ 2000नि खाथियाव पस्टआ भेकेन्सियाव दङ नाथाय साफा सानै बुंदों जे 1600 गोदान पस्ट दिहुनगोन होननानै नाथाय बे नंखायथ' खारन जेनाखि पेन्डिं दङ बे पेन्डिंनि साख्रिखौनो दासान्दि होनो हायाखै आरो गोदान 1600 पस्ट फैनाया ओरैनो बुंनाय रावसो बेबादि जों नुनो मोन्दों दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव आपडेट फैबावगोन जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन